लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि लानानै फैदों लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो बिदिब्ला दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों हागोन ना नों। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों सागर कुमार आरो उषा रानी बसुमतारी। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों दिदोम बसुमतारी। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिजेन बर'। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों भुपेन बर'। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। लोगोफोर बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों एस प्रडाक्शन। लोगोफोर नोंथांमोना इउटुबाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बिथांमोननि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय।